खुलुमबाय रायजोफोर दिनैनि फुंबिलि समावहाय आं मोनसे खामानि मावनो एकदमबारे गोलोमदों मोखांबो सुखाखै दिनै मोनावहाय मैदेरा न'नि सेरजोंनो बेसेबांबा गिदिर फैदोंमोन हानजानो एकदमबारे गिनानै होनोबो हाया मानोबो हाया जादों दिनैहाय बे मैदेरा दि जोंनि न' सेरजों फैबाय थायो बे मैदेरखौ फैयैनि थाखाय आं मोनसे कारेन्ट शट होनो आखायाव लादों लोगोफोर नोंथांमोना नायलांदो दिनैनि बे आंनि मैदेरखौ सिगिनो थाखाय माबायदि कारेन्ट शट होगोन न'नि बाउन्डारिखौ रायजोफोरा नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो आखायाव लाबाय नै जोंना लोगोफोर मैदेरखौ कारेन्ट शट होनो थाखाय नै कारेन्टआ बेखौनो मैदेरखौ सिगिनो थाखाय ओरै बे न'नि सारिगिदिं बाउन्डारियावहाय खुन्थिया गायनानैहाय बोदिङाय जागोन मैदेरा नै बे गयबारिनि एसे हरैनो थांदों बे बोरमा गग्रा एकदमबारे मैदेरा गोगोमखामोन आं नै बे सिथ्लायावहायनो जिरायनानै मबाइल थुगासिनो दंमोन नाथाय मैदेरखौ नुनानैबो हख्रावनो हायाखै आं गिनायजों लोगोफोर बेनिखायनो आं दिनैहाय बे मैदेरखौहाय ओरैबायदि सिगिनायसै खुन्थिया गायखाबाय नै खुन्थिया गायबाय खुन्थियाखौ गायखाबाय नै बेयाव बै गाजोल नुनायावहाय गिनो थाखाय नै बिदि खाबाय रं लेखाजों होसिगोन बर'दिन जानाय थां माथांनो बिदि ओरै माबायदि साजायखो नै लोगोफोर नायदो मैदेरा एबाराव फैयोब्ला नैबे ख्लाब ख्लिब जोंनायखौ नुनानै बागदावनानै एरायना दस्राजों थांसिगोन मोनहानाय ना मोनहासैथाय जबाय जवाखै ओइ गोजौआव औ गाजोल दंखायो हनै बे गाजोलाव गयजों फान एसे बोथों मोननांगौमोनलै एसे बोथोंनांगौ बोथोंनानै फाननांगौ दे बोथों जवा बोथोंनानै फानदो औ आला दङ बेखौथ' गाजाल गैयालै बै गोजौआवनो फानदो औ औ बेखौ फारसेजों जमा ओरै लाग्रोजोबखा सोरगिदिं फिदिंनानै औ मानसियानो गिदिंग्रा सोरनो समायबाय रायजोफोर गयबारियाबो बर'दिननि रं लेखा होजानानै गोजौ नांखागौ मैदेरा गोगोमखा नै रायजोफोर आगाना बेजोंनो होद्ला लांखायो हानजानो दाखालि नै बिजोंहाय फैदोंमोन हनै आगाना दा बिजों होद्लाबाय नुहां गैला मोनहानाय नंलानो आरो ससे दंबावो दंनायालाय गोलावैनो दंबावो है नांस्लाबनाय नंलिया नै बेखिनि होलानो जाबाय बाद बाखिया बोरै थाङो थांथोंसै बोरै थांनाया जोंनि नंलिया खालि जोंनि न'खौल' एबा जोंनि न'नि बाउन्डारिखौल' एसे सेफटियाव दोननो नाजानायसै रायजोफोर नोंथांमोना बे आंनि मैदेर होबथानो थाखाय कारेन्ट शट होनायखौहाय जुदि मोजां मोनब्ला लाइक आरो कमेन्ट खालाम आरो नोंथांमोनाबो जुदि नोंथांनाव जेब्ला कारेन्ट गैया आरो मैदेरा नोंसिनि आबाद खेथिफोरखौ सिलिंखार खालामो नै बेबायदि रं लेखाखौहाय आबादनि सारिगिदिं खुन्थिया गायनानै बेबायदि होनानै ला रायजोफोर अब्लानो मैदेरा एसेब्लाबो गिनानै एरायनानै थांगोन नायदो लोगोफोर नोंथांमोना आंनि दिनैनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनानै होनो दाबाव रायजोफोर गावनिनो आंगोनिनो गोदान इउटुबार साननानैहाय